ओइथिंबो गारि गंथाम आरो टटेलनि बा ओरैबायसा थिखांखायो नै बियो बोसोराव खनसेबाबो बानबाय उनाव खायलें फैथिंस' मानसिया बावगोनलै Chinese style, Chinese, रोङालै खायलें फैलेंलाय Chinese. Welcome back to Tokalang बर' YouTube channel. Diनै दाखालि जायफोरा मोनसे गोदान भिडिअ नायदोंमोन माइ हानायनि रायजोनि एबा मण्डलिनि दिनैहाय फैयै फैयै बे माइ हानायनिफ्राय रोगानायनि समा फैबाय आरोना दायो रायजोहैनो रोगादों बे रोगानायफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन माने होनब्ला बेसेबां गिदिर मानसिफोरा फैदों माबायदि एक खथाजों रोगायो गायदनबारि मण्डलियाहा नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैजायनो मानसिफोरा नै बेयो सटनाया सटगासिनो दङ रोगानाया रोगाबाय थादों आरो नै लांनाया लांगासिनो दङ ओमफ्राय ओरैजाय गारि दङ आरोना ट्रेक्टर दङ ट्रेक्टराहा गंथाम बे ट्रेक्टरावहा लांदों आरो लामानिफ्राय नै दायो बे लामा जोंनि बागै रोगाग्रोदोंसै बेनिफ्राय नै मानसिफोरा बेसेबां बुरजा नायनो हागोन नै बेसेबांखिनि आरोना मानसिफोरा दंबावो एसे सिगांनि दुब्लियाव थांबाय स' होमबा जोंबो बाननोसै रोगाजेननोसै नोंथांमोना उननि बागै नायलांबाय थानो हासिगोन उननि भिडिअ माबायदि जागोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन लागायबाय नै जोंनिया बुवा नै दांग्रि खानाया जोंनिया खादो आरो नै बुवा नै बिथाङा लांनो नेगासिनो आरो ओमफ्राय नै लांसिगोन थुनो रोंदाना दे बियो होबायलै सावताला जोंनिया सावतालसो बियो गोदान मानसि सोलोंजेनदों आरो नै बा होलांबाय खायलें खायलें नै बिथांमोना रोगाजेनबाय नै रोगासिनो बिथांमोनाबो मेंनाय गैयालासे आरो रेजेंसो होनबावबाय आरोना नै बिथिं लाबाय आरो बिथिं नै बिथिं होलांसिगोन थांलाय फैलाय आरोना नै ओरैजाय गारियावहा नै लांनाया लांगासिनो दोङो सरनाया सरगासिनो नै रायजोनि हाबालाय रे स' होमबा आंबो रोगानोसै आरो रायजोनि हाबा आरो बाराद्रायनाय थाबाय थाबाबो आरो अरलायगोन ना सोरबाफोर आंबो रोगाजेननोसै आरो होमबा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिडिअखौ नै लागायगासिनो बिथाङाबो अमृत मोजां ना खबरफोरा दे जाना हो ओरैजायबो नै मेंनायनि गेदां मेंनाय गैयानो नै होसिगोन सब रायजोनि आरोना मावगासिनो दङ नै दांबाय हाजारुवा दांग्रिखौ दांबाय दांबायलाय माइ दांग्रिखौ गोजौआव दांजोब्बाय दांबाय माइ दांग्रिखौ गोजौआव ओइथिंबो गारि गंथाम आरो टटेलनि बा ओरैबायसा थिखांखायो नै बियो आखाइजोंसो डाइरेक्ट होखायो आरो ना गनसो नांलाया बिनिया Hey guys, बर्तमान नैबे आलि मोखांनि दाबसेया जोब्बाय दायोहा नैबे दाग गोदोराव थांसै आरो ना बेयाव दायो 4 बिगासो दङमोन 3.5 बिगासो ना बियो जोबलांग्रोजोब्बाय दायो ओरैजाय नै आवगायलांबाय मानसिफोरा ओइहाय दङ जों दायो बेयाव थांगासिनो दङ नै ओंखाम थफ्ला लाखाजोब्बाय ओमफ्राय थांगासिनो दा ओरैजाय आरो बाननायफोरखौ नोंथांमोना नायलायलांदो माबायदि जायो भिडिअआ स' इन्टारेस्टिं आरो ना रायजोनि हाबा जानायानो हायजेनबाय नै लाइन नै वाव नै Karma situ. Lagau. Nih. Wow. Haideng. Are nei. Wah, jebene gila. Mancipura hari-hari. Dangbai lagi kau sudah dangbai. Dangbai lagi kau sudah dangir ke depan labai. Nei.
Bener. Boleh. Oरै ini लांनायफोरा थिखांनाया नै माइफ्रा बेयाव जमा दोनफैजोबदों आरो जमा दोननानैहा गारियाव दिखां लांदों आरो बिराद मेंबाय नै आरो जोबसिगोन बांद्राय गैला बोसोराव खनसे रायजोनि बा समाजनि मण्डलिनि माइ रोगादों दाखालि फार्स्टआव खाबाय आरो दिनै रोगाबाय बिराद मेंनाय मोनबाय साजोब्बाय बेफोर रोगाबाय थानाय जायाना माने बोसोराव खनसे जायो आरो न'आव खेथिबाबो न'आव रोगानाय जाया खामलाफोरानो रोगानाय जायो आरो स' नै नोंथांमोना नायनो हागोन बेसां न'सि नै ओरैजाय दङ नै खानायफोरा खागासिनो दङ नै खानायफोरा खागासिनो दङ नै बारा बांद्राय गैला ना बे नुनायानोल'सै ओरैजाय ससे बेसांखिनि दंख' आरो बांद्रायखिनि गैला बेनिफ्राय दायो लांनायफोरा लांगासिनो दङ आरो ओरैजाय गोजान जायो लांनाया थेवबो लांगासिनो दङ जेखिनि हायो रोगानोसै माने बियो ओंखाम जानाय टाइमाथ' जाना फैबायनोसै नै 12टा जानोसैयानो 11:45 जाबाय दायो आरो ओंखाम जाखांनायनि उनाव दसे सम लाबावगोन 1 घन्टासो लाबावगोन आरो बिनि उनावनो जोबसिगोन रोगानाया होमबा आंबो बे मोनसेखौ लानानैहा ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामनोसै ओंखाम जानायखौ नोंथांमोना थांगासिनो बानबाय आरोना नै बाननाया बेबायदि बाननानै लाना हायदों नोंथांमोना नुगासिनो नै बोसोराव खनसेबाबो बानबाय बिराद इन्ट्रेस्ट बिराद आरामनि मावनोबा जि आराम जायो बाननानै जि आराम मोनदों नोंथाङा नुगासिनो नै जे बुरिया दैसा बारजागार जादों नै दांबाय दिनै माइखौनो आरोना नै इन्ट्रेस्टिं बेयाव दिंगोन आरोना नै बेहाय दिंगोन आरो गारिया ज'नो दङ नै बाननाया बेनो नुदोंना मेंनाय गैया दलाव बोराय नालाय बानबाय थानो हायो गोबाव लाखिनो हायो होमबा नोंथांमोना भिडिअखौ आरो फार्स्ट टाइमाव नायलांबाय थादो नै बेहायनो दिखांगासिनो नै बिथांमोना गारिया ओरैजाय गंसे आधा जाबाय बेयावबो लड नै बेयावबो लड गंसे आधा जाबाय गंसेया फैबाय थादों बेनिफ्राय नै माइफोरा बेयावनो ना बेसेबांखिनि बुरजा नायदो नै ओरैजायबो दङ नै माइफोरा ओरैजाय ना गारि गंसे ओरै थाबाय नै गारि गंसे ओरैजाय थाबाय नै होमबा ओंखाम जाग्रोनोसै भिडिअआ कन्टिनिउ जागोन लारि ओंखाम जाजोब्बाय नै ओरैजाय ओंखाम जाजोब्बाय नै जानाया जाजोबदों आरो दिहुननाया दिहुनगासिनो आरो ओरैजायबो नै ओंखाम जाजोब्बाय आरो नै बिथिंबो नै ओरैजायबो ओंखाम जानाय रेडि खालामगासिनो नै आबौमोना बिथिंबो ओंखाम जानायनि लाहार फाहार ओरैजायबो जाजोबदों आरो ना जागासिनो दङ बयबो ओरैजायबो जाबाय थादों दायो आंबो जानोसै ओंखाम दिहुनसै आरो नैबे जाबाय दै नैबे जाबाय गय फाथै सेखा लाबोखाबाय दैया मोननै नैबे जाबाय ओंखाम आरो ना दाउदै दङ दाउदै मुला बेनिफ्राय ना गोरान बाथोन स' होमबा आंबो जाग्रोनोसै भिडिअ नोंथांमोना आरो नुबाय थागासिनो नुगासिनो ना गोरान बाथोन दाउदै आमलेट मुला भाजि होमबा आंबो ओंखाम जाग्रोनोसै नोंथांमोना उनावहाय नुगोन भिडिअखौ कन्टिनिउ थाबाय थाबानो जाबाय आरो ना आं ओंखाम जाना लाग्रोनोसै आरो दाउदै बेवहाय एरनानै दांजेनबाय नै फंबाय बिथाङाबो लाबाय नै दे नोंलाय लादो बिथांमोना लाजोब्बाय आरोना नै बिथाङा लांबाय दिनै सासेया नै होलांबाय नै आरो बियो थुगासिनो नै ओरैजायबो लांबाय खानाया खादों नै सासेयाबो लांबाय नै दांबाय दांबायलै जाग्रो थुबाय दांबाय मानसि गोबाव थुयोलै रोंना रोङा दांग्रिफोरनि बेलथाय लांबाय माथो रोङा नामालै बेलाय उनाव खायलें खुइथेंसो मानसिया बावगोनलै Chinese रोङालै खायलें खुइथेंलाय खायलें रोंलांबाय बियो होनाय सासेयाबो होब्बाय जोंनिया बांद्राय गैला ससे दंख' आरो नै जोबथारसिगोन
नैबेबो होबाय नै नैबे हला फारसे बाङाय दं आरो माबेखौ मोनबोनाय नामा बिथिंबो लाना फैबाय नै फाफ्लिया लुवाखैना जेबोआनो जायाखै जोब्बाय नै लांगासिनो बारा गैला नैबे हला फारसे एसे दङ ओरैजाय एसे दङ आरोना नै रोगाग्राफोरा रोगासिनो आंबो बानलायनोसै आरोना गोबाव जाबाय बानिया बा बावखाखौनो होनथानलायदों जात्रानि बिराद सानाय मोननाय मोनदों आरो ओमफ्राय दायो बानलांनोसै भिडिअखौ दसे उनाव आरो कन्टिनिउ खालामफिननो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सेंग्रा मानसिलै बारा बाननाङा आंबो लाबाय आरोना बाननायसै बिराद गोबाव जाबाय माने फाफ्लिया खाम जाखांनायनि उनाव मारै मोन्दों मिथिला संसार जानो गोनां दं आंबो लाबाय आरोना नै बांद्राय नङा थिगानो बानलाय नै ग्रोब ग्रोब 5 ना 6 साब ना बुङो आरो बेखौ लेबानो बन्द खालामदो लास्ट गारि नै जोबसिगोन जोंनिया बेसेबां गंसे थांगासिनो दङ ओइयो आरो बियो जाबाय बेबो लट आरो जेसेबांखिनि दंखौ नै बेसेबांल'सै आरोना 20% दंखौ बे जोब्बानो जोब्बाय आरो होमबा दिनैनि समाजनि माइ हानाय बा माइ रोगानाय हाबाफारिया बेसेबांनो जोब्बाय नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव मोनसे खोन्थाहरदो जोबथ'बाय आरो बेसेबां